फागाय दे Tipra lima cuma betul फागाय दे long left betul फागाय दे Bubagra long Bubagra long Tipra Motha long खुलुमखा जतनो जय नायतंनाय जत ताखु बुखुक संनो जों तिनि जुलाइबारि निंगय 38 जुलाइबारि निंगय जों जतनो खाका हामते चेबा याफारो जों तिनि दूर टू दूर खायतंगो कबरक बैसाखै बा नगबुमब्रुम जों चिनि Tipra Motha एबा बुबाग्रानि मांनो नि ककनो जों पिरि तंगो इनके पिलाइते जों तिनि कौमा पारावनो पिलाइखा ताबुक जों सारिक बंलाइखा जों पाइथाक बुखागन सवैलाइसिनाय इनके जों ताबुक तंगो कलसिमुख एरियाव कलसिमुखो जों तिनि खालायो चिनि लगियो जनो चिन बाय बाक्सा फानथानसा खायो याप्रि बाक्सा खाय हिमय जनो लगिरना बागै सेंट्रल TWF नि आदंरक बु फाइजाक नर यांग थनगाखै नुकनाय ताइ लोकल चिनि लगी तंगो चिनि ब्लॉक प्रेसिडेंट रक चिनि ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट रक आदं रक ताइ चिनि orni लोकल कमिटी रक बु तंगो बोर्ड लेवल नि बु तंगो के बाक्सा खाय संना सिबना बागै बु मा थांलायखा यान बागै नर नुकमानो के आं ताबो कोइना किचा चिनि आताना रेंडियांग न बनबो किचा ब्रुकक बाय किचा कक साना बागै जतनो खलहा दिनै स्पेशली आं मस्त खाकचामा या फाइन जो चिनि आइ बिनो सेंट्रल नि फाय एबं बिनि टीम न वासिक चालमा नि फाय चनर याव बाय याव पाखे या प्रिहिले आमा जरा दि फायमन बाय एबं चों दिनै स्पेशली बननो समय रिहा बिनि काव आसिक खना थावे आसिक हाये किछु तो चिनि दल नि बायरे तने रफो तो बिन काव कुंकिला खरंग दे खनामी क्या ले को से काव से मा हा जों जे पातिबो खितो ताव हाले चों नायनाय हिय मा साहा एबं आं दत जतर तने रनो सानचो बिन बाय के हाय फाखदि आमो चों चों पॉजिटिव रेस्पॉन्स न हा चों मैक्सिमम ओरो 100 मियो बिनि पार्टी बेसिक बोलियो तो महि खाव आरफना चों तिनि प्रैक्टिकली चों रनो न थामन परे चों न हाजे पॉजिटिव रेस्पॉन्स तो हा आसे कमिटेड चिनि रो सपोर्टार चों बाय हा आबन बाय आंगाय बिनो फ साकाव सामान बाय जरारियो खाकसाहा तिनी ब 38 कन्सिस्टिव मामिके चंग्राव तिनी दूर खेलै तंगो इनके आइनि लगेव तंगो चिनि TW नि खुइ सं शिवानी देबरमा इनके बिशाखा देबरमा ब्राबो आगरतलानि फाये तिनी ब जुलाइबारिव दूर खेपाइमी ब्रानो फां खापां खाकसामा फायो आबोनि लगेव चिनि YTF चिनि मथानि ऑब्जर्वर तंगो इनके बिजुस कान्ति बनफां बे थाके खाकसामा मारियो तिनी बंफा चनो मारनो लगे साइए बरो दूर खेलायना हिया आबोदि खेनो रमचि फाइपिए चिनि TWF नि रपा आदं रनो चों पालमाइमी खाकसामा माइ आफो आबोनो तव चोंबो दागाय एरिया व चों जे दूर खेतिङो चों काहा मा केनो माइ हा रेस्पॉन्स बु माइ हा चोनो केहाबो दूर फो हिनेक्रै जे जागो चों थांगे बुबा